भिडिअसो खालामदां आबैनिया आरो नै दे खुलुम आंथ' सानासिन माबा गथ'ना दिनै हान्थुसो जाजोबनाय मेंलायबाय बेथो दिनैथ' मादैखौबो खुलुमदो नोङो खनसेखौ राजा नैखौ लांथ'नाय बिसोर मादैनि गस्लाखौ मादैनि दख'नाखौसो ख्लाब ख्लाब जाबाय दङ इसोर मादैखौसो खुलुमनाय फैसा लालायोलै दे मोजां खुलुम बाबा मादैनो मा एसे ख्लाब ख्लाब बोरायाबो 10 थाखा बोआबायलै मा बोरायहाय फिसौलानोलाय सोरखौ थानाय हाबानो मोजां ना गरमखाय हाबफैनो आंनि